Good morning, good afternoon and good evening, my dear friends. So गोबां साननि उनाव दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। स' बे भिडिअआनो जाहैबाय इंलिश रायलायनायनि सोमोन्दै जागोन। नोंथांमोना सानफ्रोमबो फिसा फिसा सोदोब बाहायबाय थानाय एबा बाथ्रा बाहायबाय थानायफोरखौ इंराजियाव मा बुङो? सानफ्रोमबो जेनेरेलि बाहायजाबाय थानाय फिसा फिसा नाथाय बिराद बिराद इम्परटेन्ट बाथ्राफोरखौ दिनै नोंथांमोननि सेराव आङो शेयार खालामनो नागिरदों। स' नोंथांमोना बे बाथ्राफोरखौ जास्ट गोसोआव लाखिनांगौ आरो बुंबाय थानांगौ आरो गोसोआव लाखिनांगौ। बेयाव जेबो ग्रामार रुल्स बा जेबो ग्रामार रोंनांगौनि खोथा गैया, जेबो माबा माबि माने एनालाइसिस खालामनांगौनि खोथा गैया। बेयो मानो बेबायदि जादों, बेयो मानो बेबायदि जादों, जास्ट नोंथांमोना फिसा फिसा गुसुं गुसुं बाथ्राफोर आरो सोदोबफोर बेखौ आंनि भिडिअ नायनानै लिरख'ना लाखिनांगौ आरो बुंबाय थानांगौ, गोसोआव लाखिनांगौ आरो हुदा खालामनानै लानांगौ। अब्ला नोंथाङा बेबायदि माखासे बाथ्राफोर मिथिनानै मोनगोन आरो सोलोंनो हागोन आंनि भिडिअनि गेजेरजों। थ' जों बेबायदिब्ला गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जागायजेननोसै। स्ट्रेच your hand, आखाइखौ फोलाव। हमना ला रल your hand, नोंनि आखाइखौ फिदिं बा ओरै फिदिं बा जायखिजाया फिदिं आरो नोंनि आखाइखौ फिदिं। Okay, please scratch my back, आंनि बिखुंखौ खुरनानै हो, माने नोंनि बिखुङा मानदों, नों सोरखौबा खुरनो होदों। प्लिज स्क्राच माइ बेक, अन्नानै आंनि बिखुंखौ खुरनानै हो। A girl wink me in the town, टाउनाव सासे सिख्लाया आंखौ मेगन थिफायदोंमोन। ब्लिंक इयर आइस, मेगनखौ मोख्रेब, ओरै मोख्रेबनाय, ओरै ओरै मोख्रेबनाय, बे जाबाय ब्लिंक। स्निफ दा पारफिउम, पारफिउमखौ मोदोमसु। आइ नडेड, आङो खर' जोंख्रिदोंमोन, ओरै नंगौ होननानै खर' जोंख्रिदोंमोन। बेन्ड इयर हेड, खर' गंग्लाय। बेन्ड इयर हेड माने खर' गंग्लाय, ओरै खर' गंग्लायनाय। टार्न एराउन्ड, सोरगिदिं, सोरगिदिंनाय। टार्न एराउन्ड, सोरगिदिं, उनथिंगालि ओरै सोरगिदिं। निल डाउन, आन्थु खेराय। It's सानि आउटसाइड, बायजोआव सान्दुं गोसा। It's sunny outside. Sharpen your pencil, नोंनि पेन्सिलखौ सै माने गोफार खालाम। जों गथ'फोरखौ बुंनो हायो बिमाफ्रा, शार्पेन इयर पेन्सिल, नोंनि पेन्सिलखौ बे सैनानै ला, नोंनि पेन्सिलखौ सै एबा पेन्सिलखौ गोफार खालाम। The glass is upside down, ग्लासआ उल्था जानानै दङ, बेखौ थिग खालाम होननानै बुंब्ला please make the glass right side up, बेखौ थिग खालाम। Please pour some water in the glass, ग्लासाव दै एसे लु। Sprinkle a pinch of salt in the curry, ओंख्रियाव खेबखांगासे संख्रि सारनानै हो। Stir the lemonade with the spoon, खारजि मोखैनि सरबतखौ सामुसजों गलाय। स्टिर माने गलायनाय। ड्रिंक it all आप, गासैखौबो लोंजोबखा। Drink it all up. Water the plants, दंफाङाव दै हो। वाटार the flowers, बिबाराव दै हो। नों बिबाराव दै होयोना? Do you water the flower, नोङो बिबाराव दै होयोना होनाय जादों। I water the flower every morning, आं सानफ्रोमबो फुङाव बिबाराव दै होयो। अके, I feel डिजि, आं खर' गिदिंनाय मोन्दों। This jackets fits me very well, बे जेकेटआ आंनियाव ग्रोब जायो बा बे जेकेटआ आंनियाव मोजाङै जायो, फिट जायो। I pinch the cheek of a cute baby, आङो अन्थाव बाथाव गथ'नि खावलायाव खेबदोंमोन, ओरै खेबनाय पिन्च माने। माइ आइस आर स्वेलिं, आंनि मेगनफ्रा बुदों, बुनाय, गिदिर गिदिर जानाय। Swallow the tablet with the water, टेब्लेटखौ दैजों मन'। The pond is shallow, हाखरा अथेर एबा थौले। शेल' माने थौले एबा अथेर। Don't make fun of me, आंखौ मजाक खालामनो नाङा, आंखौ इनसाल्ट खालामनानै मिनिनो नाङा। I have something to tell you, आं नोंनो मायबा मोनसे बाथ्रा खोन्थानो दङ। Are you angry with me, नों आंखौ रागा जोंदों नामा? Yes, I am angry with you. आं नोंखौ रागा जोंदों। Please don't be angry with me. आंखौ रागा जोंनो नाङा अन्नानै। Don't make a mess. दाखोर खालामनो नाङा, बाहाना खालामनो नाङा। जों बुङो जे बाहाना खालामनाय। स' don't make excuses. बाहाना खालामनो नाङा। Make some tea for me. आंनो एसे साहा बानाय। Make some tea for me. Don't make me laugh. आंखौ मिनिहोनो नाङा। Don't make her cry. बेखौ सोगाबनो नाङा। Make the bed. उन्दुनायनि सिगां सिगां जों जेब्ला बिसिनाखौ मोजां खालामो, रेडि खालामो, अब्लाना बुंगोन नोङो मेक the bed. बिसिनाखौ थिग खालाम। स्प्रेड the bedsheet. बिसिना सादोरखौ ब। I will pick you up from the school. आं नोंखौ स्कुलनिफ्राय लायहैगोन। I will pick you up from the school. Sit properly. मोजाङै जिराय। Don't be शाइ। लाजिनो नाङा। Don't swing your legs. आथिंखौ सोमावनो नाङा। खायसे खायसे जिरायबाथाय आथिंखौ सिमावबाय थायोना, बेखौ सुइं होनना बुङो। स' सिमावनो नाङा होनना बुंबा don't swing your legs. नों आथिंखौ सिमावनो नाङा। स' नोंथांमोना मिथिबाय जानांगौ, नोंथांमोना बे फिसा फिसा इम्पर्टेन्ट सानफ्रोमबो न'आव बाहायजाबाय थानाय बाथ्राफोरखौ बयाव लिरख'नानै ला, सानफ्रोमबो नायबाय था, बुंनायनि हुदा खालाम, गोसोआव लाखि आरो सानफ्रोमबो बुंबाय था। नोंथाङा बेबायदिनो इंराजिखौ सोलोंलांगोन आरो बेबायदिनो गोबां इम्पर्टेन्ट बाथ्राफोर नोंथांमोना मिथिनो मोनगोन आंनि भिडिअआव। स' उननि भिडिअआव बेबायदिनो इम्पर्टेन्ट टपिक लाना नोंथांमोननि सायाव फैफिनगोन। स' इनि भिडिअ लोगो मोननाय मिजिंजों दिनै भिडिअ दोनथ'नोसै। Bye bye, see you next.